खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा मनिषा मुसाहारि। नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनो नागिरदों दि फैगौ 22, 23 नभेम्बराव गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 29थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो आखायाव लाबाय। बे समाव आंबो आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौबो ज' ज'यै लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो एबा रंजाफैनो थाखाय गोसो गोरबोजों गुरै खावलायहरनाय थाबाय आरो आसा खालामो आङो नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो मोनहैगोन होननानै। गोजोन्थों। खुलुमबाय बयखौबो, मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गसाइगाव दख'रा बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालिया जथुम्माया देग्लाय गसाइगाव गुरुफेलानि साखाथियाव थानाय राजादारि होननाय जायगायाव 22 आरो 23 खालार खालि दिन थिक खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे साननैनि हाबाफारियाव 22 आरो 23 खालाराव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे प्रग्रामखौ, जथुम्माखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। आं प्रेक्टिकेल बसुमतारिया 23 खालाराव देंखो मोनाबिलियाव, 23 थारिख मोनाबिलियाव आं नुजाथिहैगोन। मेथाइ गानफोर रोजाबगोन आरो कमेडि फेस्ला फंनैसो राव बुंथिनानै आङो मेहेरगोनां खालामनो नाजागोन। बिनि थाखायनो बयखौबो बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय बयखौबो।